दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे पस्ट लाना फैनो ओंखारलायबाय आं दिनै बेनो जाहैबाय मोनसे थेंक्स होनो थांनाय इलेक्सन डिउटिमोन बे समाव जों जि सेन्ट्राराव मोनहैदोंमोन बे सेन्ट्राराव मोननायाव जोंखौ बे गामिनि मानसिया ओरैबायदि आदरै जाहोहरदों आदरै संनानै मावनानै जाहोहरदों बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ थेंक्स हरनो सानदों आरो जेबो जिंगासिनाङाखै आरो बिथांमोना फैनानै गावसोरनो खबर लाफैदों आरो बिनिफ्राय जोंखौ मोजाङैनो मोजां संनानै जाहोहरदों बिनि थाखाय आं बिथांमोन जायनाखि संनानै जाहोहरबाय आं बिथांमोनखौ बिराद गोसो गोरबोजों बुंजासे माने साबायखर बावनाय थाबाय आरो आंल' नङा जोंनि गासै टिमनि गासै मेम्बारफ्रानो बिथांमोनखौनि आदरै जाहोहरनायखौ जोबोद गोजोननाय मोनबोदों अब्ला नोंथांमोननि सिगाङाव थेंकिउ होनो हाबोनाय सम जायाखैबाबो आं बे भिडिअनि गेजेरजों थेंकिउ जासिहरबाय थेंकिउ दा अब्ला बेखिनियानोमोन।